खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोजोनथाव खौरां गोख्रों गेलेनायजों अंकुसिता बर'आ सनानि मेडेल देरहासारनो हाबाय गुजरातआव खुंजानाय 36थि नेशनेल गेम्सआव अंकुसिता बर'आ सनानि मेडेल देरहासारनो हाबाय बिथाङा 63 निफ्राय 66 केजि खथायाव मणिपुरनि एलिना थौनजाम बिथांजों गेलेदोंमोन जेराव बक्सार अंकुसिता बर'नि गोख्रों गेलेनायनि थाखाय गेलेनायखौ गेजेरावनो फोजोबनो गोनां जादों आरो बिथाङा गोरलैयैनो देरहासारनो हादों बिथांनि अनगायैबो अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानाय बक्सार लाभलिना बरग'हाय बिथाङाबो सनानि मेडेल देरहासारनो हाबाय 75 केजि खथायाव वर्ल्ड चेम्पियनशिपआव सिलभार मेडेल देरहासारनो हानाय स्वीटी बुरा बिथांनि हेंथायै गेलेदोंमोन लाभलिना बरग'हाय बिथाङा जेराव लाभलिना बरग'हाय बिथाङा 5-0 गराव देरहासार जानो हादों बक्सार अंकुसिता बर' आरो बक्सार लाभलिना बरग'हाय बिथांमोननि गोख्रों गेलेनायनि थाखाय आसामनि थाखाय सनानि मेडेल देरहासारनो हानायखौ लानानै बयबो गोजोननाय फोरमायथिदों आरो बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिहरदों एनएलएफबि आफादनि नैथि गायसनथि सान फालिदों अदालगुरि आरो क'क्राझारनि एनएलएफबिनि डिजिगनेटेड केम्पआव जेब्लासिम रन्जन दैमारिखौ उदां खालामा अब्लासिम आखाइ दैखाङा होननानै बुंथिदों बुंथिग्रा बिथाङा क'क्राझारनि डिजिगनेटेड केम्पआव खुंजानाय एनएलएफबि आफादनि नैथि गायसनथाइ सानाव बाहागो लानानै बुंथिग्रा बिथाङा बुंथिदों दि जाय थांखिजों जांख्रिखांदोंमोन बे थांखिजोंनो थांगोन लोगोसे बुंथिबावदों दि सोरखारा लेंहरनानै खालि दालि ओंखामल' जाहोबाय थाबा जानाय नङा जेंनाखौबो सुस्रांनानै होनो नांगोन बे समाव रन्जन दैमारि बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै बेनिखायनो जेखिजाया कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा होननानै बुंथिदों बेनि अनगायैबो बर'फ्रा खौसेथि गैयैनि थाखायनो रन्जन दैमारि बिथाङा उदां जानो हायाखै ज' जानानै सोरखार दानायमोनब्ला दिनै रन्जन दैमारिया उदां जानो हागौमोन होननानै बुंथि बिथाङा लोगोसे सोलिबाय थानाय सोरखाराव खामानिया जेरैबायदि जानांगौमोन बेबायदि जानो हायाखै जायनि थाखाय सोलिबाय थानाय सोरखारनि फारसे गोजोननाय गैया होननानैबो बुंथिबावो बुंथिग्रा बिथाङा मोनसे क्रिमिनेल केसआव सामेश्वर ब्रह्म मुसाहारिखौ क'क्राझार पुलिसआ हमबाय क'क्राझारनि DTO आइसि सामेश्वर ब्रह्म मुसाहारिया 54 बोसोर बैसोनि बिथांखौ हमनायजों लोगोसे बिथांनिफ्राय 36 लाख रांबो जब्द खालामदों आरो सामेश्वर ब्रह्म मुसाहारिनि हेंथायै आयेननि राहा लानाय जाबाय होननानै जिपि सिं बिथाङा टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फोसावदों बे केसनि अनगायैबो रां जाख्ल'नायनि केसआव सानै सुबुंखौ डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमआ हमदों दरं जिल्लानि खार'पेटिया CI इन्सपेक्टर आश्वित दत्तनि बिथोन लेखायै बिथांनि PSO कनस्टेबल दिगन्त बर'आ रां लादोंमोन बेयावनो रां लाफुबाय थानाय समावनो सानैखौबो रांजों लोगोसे हमनो हादों डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमआ मोनसे क्रिमिनेल केसखौ फोजोबनो थाखायनो रां दाबि खालामदोंमोन बिथांमोनहा नाथाय रां लाफुबाय थानायावनो हमजानो गोनां जादों बिटिसिनि EM अरप कुमार देआ 422खौ तीर्थयात्रीनि थाखाय बृन्दाबनाव दैथायहरदों धुबरी जिल्लानि 422 सुबुंफोरनि थांनाय फैनायजों लोगोसे जानाय लोंनाय आरो थानायनि बिबान लानानै बिटिसिनि EM अरप कुमार देआ बृन्दाबनाव दैथायहरदों EM अरप कुमार दे बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बोसोरफ्रोमबो खाथि दानाव बृन्दाबनाव 1 दान उत्सव जायो जायखौ फैगौ 17 अक्ट'बराव UPनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथ बिथाङा राधा कुन्द'आव बेखेवनानै होगोन कृष्णनि जोनोम जायगा बृन्दाबनाव थांनायनि अनगायैबो सोरबा जुदि पुरी अयोध्या आरो त्रिवेणी संगमाव थांनो हास्थायोब्ला गावजों सावरायनो थाखाय खावलायदों EM अरप कुमार दे बिथाङा आरो गावजों सावरायोब्लानो गावनि फारसेनिफ्राय मा राहा लानो हायो बेनि सायाव सानगोन होननानैबो बुंथिदों बिथाङा रन्जन दैमारिखौ लानानै पृथ्वीराज देब मेचनि गोख्रों बिबुंथि जायनाखि रन्जन दैमारि बिथांनि केसखौ लानानै सावरायलायनायनि गेजेरजों सुप्रिम कर्टसिम लांनो थाखाय बिटिआर सोरखारा खोथा होदों बेनि सायाव पृथ्वीराज देब मेच बिथाङा बुंथिदों दि रन्जन दैमारिखौ लानानै गोबां एडभार्टाइज एबा फोसावनाय आरो मार्केटिं जालांबाय नाथाय जुदि थारैनो रन्जन दैमारि बिथांनि थाखाय खामानि मावनो गोसो दंब्ला आसाम सोरखारनि एडभकेट जेनेरेल आरो आसाम सोरखार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननिफ्राय बोसोन लाहैनो थाखाय खावलायो पृथ्वीराज देब मेच बिथाङा आरो सुप्रिम कर्ट एटर्नी जेनेरेल अफ इन्डिया आरो सलिसिटर जेनेरेल अफ इन्डियाजोंबो सावरायनो थाखाय खावलायो आरो जुदि सुप्रिम कर्टआवबो रन्जन दैमारिया रेहाय मोननो हायाब्ला रन्जन दैमारि बिथांखौ निमाहा होनानै रेहाय होनो थाखाय प्रेसिडेन्टनिसिम आर'ज गाबनो थाखाय खावलायो आरो बेनि अनगा जेबो राहा गैला होननानै बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो रन्जन दैमारि बिथांखौ लानानै रावबो जाहाथे फावथिना खालामा बेनि थाखाय बयनिसिमबो खावलायहरो आरो सोरबा रन्जन दैमारिनि थाखाय खामानि मावनो गोसो दंब्ला जाहाथे आयेननि गेजेरजों थाङो खौरां बिजोंनि गेजेरजोंल' खामानि मावगोन होननानै बुंथिनानै जेबो मुलाम्फा गैया होननानै बुंथियो बिथाङा
लोगोसे जायनाखि एनडिएफबि लिडार आरो केडारफोरनि केसनि सायाव नायबिजिरनानै केसखौ बोखारनाय जागोन होननानै बिटिआर गोरोबथायाव लिरनाय दंखायो बेनिखायनो बेनि सायाव आसाम सरकारा बेसेबां खामानि मावखो बेनि सायावसो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा नारसिननाया गोनांथि दं गावल' खामानि मावनो थाङोब्ला जेबो जानाय नङा होननानै बुंथियो पृथ्वीराज देबमेसा लोगोसे बुंथिबावोदि रन्जन दैमारिखौ लानानै रावबो राजखान्थि खालामनो नाङा गिबियाव बिथांखौ उदां जाग्रोनो हो बेनि उनाव बिथाङा बिटिसिनि गाहाय जायो ना आसाम केबिनेटनि मन्थ्रि जायो ना राजखान्थियाव थायालासे बर' समाजनि खामानि मावो बियो उननि खोथा आरो बिथांनि गोसो होननानैबो बुंथिबावो पृथ्वीराज देबमेसा मोनसे फोसावनाय आंनि गोदान चेनेल सिबिरानि ब्रह्म ब्लगाव गोदान भिडिअ एंगारबाय जाय बिथांमोनहा दासिमबो भिडिअखौ नायाखै बिथांमोनहा भिडिअखौ नायहैनो हागोन भिडिअनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जाबाय नङाब्ला नोंथाङा थोंजोङै सिबिरानि ब्रह्म ब्लग चेनेलाव थांनानैबो नायहैनो हागोन बड'लेण्ड मोनाब्ला जेबो खामानि जानाय नंलाखौ मोनदांनानै अल बड' एक्स भलन्टियार फर्सखौ फिन दाफिनदों होननानै फोरमायथिदों गोजामसिन बड'लेण्ड दाबिग्रा आफादा मख'नो गोनांदि अल बड' एक्स भलन्टियार फर्सआ बाक्सा जिल्लानि नारायणपुराव जथुम्मा खुंदों जेराव आफादनि आफादगिरि आरो माखासे सोद्रोमाफोरा बुंथिदों दि अल बड' एक्स भलन्टियार फर्सआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समनिफ्रायनो आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदोंमोन जायनि गेजेरजों बिएससि मोननो हादोंमोन नाथाय बेजों बर'फोरनि जेंनाया सुस्रांजायैनि थाखाय बिएलटिनि दैदेननायाव बिटिसि गोरोबथा जादोंमोन नाथाय बिटिसि गोरोबथायाव गोबां जौगानायनि दफा दंमोन नाथाय पुलिस प्रशासन आरो फाइनान्स गैयैनि थाखाय आबुं जायाखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा लोगोसे बुंथिबावदों दि बिटिसिनि उनाव जेब्ला बिटिआर गोरोबथा जादों अब्ला बिटिसिनिफ्राय साबसिन जागोनखौ आसा खालामदोंमोन नाथाय बिटिसिनि थाखानायखौसो खोमादों जाय दुखुनांथाव बेनिखायनो बड'लेण्ड मोनाब्ला जेबो जानाय नंलाखौ मोनदांनानै बोराय बैसोआवबो बड'लेण्ड दाबि खालामग्रा गोजामसिन आफाद अल बड' एक्स भलन्टियार फर्सखौ दाफिनदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा जायनाखि आलादा बड'लेण्ड दाबिनायनि थाखाय बनसु आरो गुबुन गुबुन आफादफोरा जागायखाबाय बेनिखायनो बिथांमोनखौनो मदद होगोन होननानै बुंथिदों आरो गासैबो माहारियारि आफादफोर आरो रायजो राजाफोरखौबो बड'लेण्ड दाबिनायाव मदद होनो थाखाय खावलायहरदों बिथांमोनहा मिथिमोनै बोरमानि बेराम जानायजों आसामनि मरानाव गोबां जौ बोरमानि जिउ खहा जादों रिपर्टनि बायदिब्ला गंसे नखरावनो मा 20निफ्राय 25सो बोरमाफोरा थैदों सोरनिबा नखराव मा 8सो बोरमाफोरा थैदों बेबायदिनो मिथिमोनै बेराम जानायनि थाखाय मरानाव गोबां जौ बोरमाफोरा थैगासिनो दं होननानै फोरमायथिदों मा बेराम जादों बेखौ जिब जुनारनि डक्टराबो हमदांनो हायाखै आरो बिजि होदोंब्लाबो बोरमाखौ रैखा खालामनो हायाखै होननानै फोरमायथिदों फोरमायथिबावनाय बायदिब्ला बेरामाव गोग्लैयोब्ला बोरमानि खोमा आरो मोदोम गासैयावबो सिथर बेरखाङो खुगानिफ्राय फेम्फोना ओंखारो आरो जानो हाया जायो जायनि थाखाय बोरमाया थैनो गोनां जायो जायनाखि गोबां नखरफोरानो बोरमा फिसिनानै गावसोरनि नखरखौ खुङोमोन बेनिखायनो बोरमा थैग्लुंनायजों हालाय हाफाय जानो गोनां जादों बिगोमाफोरा आरो सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायनायखौ फोरमायथिदों धुबुरी जिल्लानि गलगन्जआव बास बेलथायनायजों सा 25नि जोखोम सा 50 दावबायारि रोगानाय बासआ कुचबिहारनिफ्राय धुबुरीसिम थांगासिनो दंमोन बेयावनो गलगन्जनि गरेरहाट ओनसोलाव गंसे बाइकखौ एरायनायाव बासआ हाखराव गलांदों जायजों सा 25 सुबुंफोरा जोखोम जादों जोखोम जानाय सुबुंफोरखौ उनाव गासैबो धुबुरीनिनो हाला खुरा हस्पिटालाव थिसननाय जादों 13 आरो 14 अदेबानि दिनै आरो गाबोन साननैनि हाबाफारिजों भारतनि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिथाङा आसामाव दावबायफैगोन गुवाहाटीनि आईआईटी केम्पासआव सुपार कम्पिउटार फेसिलिटि परम कामरुपाखौ बेखेवनानै होनो थाखाय बिथाङा आसामाव दावबायफैगोन द्रौपदी मुर्मु बिथाङा आसामाव दावबायफैगोननि थाखाय गुवाहाटीयाव गोदान ट्राफिक रुल बानायदों जेरै मोनद' आरो बेनि बांसिन साखा थानाय कमार्शियेल माल रोगाग्रा गारिखौ नेशनेल हाइवे 17 आरो 27 आव खारहोनाय जानाय नङा दिनैनि सानाव फुंनि 8 रिंगानिफ्राय मोनानि 10:30 रिंगासिम खारहोनाय जानाय नङा आरो गाबोननि फुंनि 8 रिंगानिफ्राय मोनानि 9 रिंगासिम खारहोनाय जानाय नङा बेनि अनगायैबो गुबुन माल रोगाग्रा कमार्शियेल गारिफ्राबो गाबोन फुंनि 8 रिंगानिफ्राय मोनानि 12:30 रिंगासिम डिजी रड एटी रड एमजी रड जीएस रड केएलबी रड थाइबुल्ला रड जीएनबी रड बी बरुवा रड आरो पान्जाबारि रड बेफोराव खारनो मोननाय नङा दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों